खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मानसिफ्रा 2,15,000नो 10,000नो माबा IBS ना मा BS बेफोरबायदि दंलायनो। बेफोरबायदिखौ मोननायखौ नुब्ला बिखाफ्रा खायसेब मोनलायोलै। 2 लाखखौ सोरबा सोरबाया चेक मोननाय आरो सोरबा मोननानैबो मालाय बायदिसिनाल' होनलायलांसै। बोरैबा मोनलायो जोंफोरा मोनिफ्रा। जाया हक बेफोरथ' आरो बिदिनोसै आंनि बुजिनायाव जायफ्रा बेखार थानाय बेखार लाइमोन सेंग्राफोर नङा होमबा बेफोरनि थाखायसो होननानै जों खोनानो मोनदों। आरो जायफोर IBS जायो 10,000 थाखा मोननाय ना IBS ना मा BS बेफोरबायदि दंलायनो। बै बेक्तिफ्राबो माने मा होननानै बुंगोन एसे उसुबिदा थांना थानो थाखाय नङा होमबा बेफोरबायदिनि थाखाय माबा मोनसे अनसुंथाइ होदों बे BTC गभर्नमेन्टआ। आरो लोगोसे हानि पाट्टा दिनैबो रानदों नैबे सबायझार समस्तिनि सार धीराजआ EM बिथाङाबो रानदों। आरो लोगोसे मा होबावदोंमोनलाय जायफोर नोरजिया नङा होमबा थाबायनो हायि बा आखाइ गैयि नङा होमबा एसे उसुबिदा बुंनो नोरजिया होनना बुंनांगोन बिदिखौ बर' रावआवहाय नोरजिया बै बेक्तिफोरनोबो दिनैहाय रांखौ होनाय जादों। सेल्फ हेल्प ग्रुपनो मानो बेफोरबायदि आरोखि सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 15,000खौ होदों। थ' दिनै बेफोरबायदिनो गोबां जायगायाव बिदिनो फिसा फिसा स्किम ना बेखौ राननानै होदों। थ' मोननांगौ बयबो मोनलायनांगौ। जाय जिनिसा जायफ्रा मोनथावथाव मोननांगौ बैफोर बेक्तिफोरा मोनोब्ला मोजां आरो जायफोर मोनथाव नङा बेफोरबायदिया मोनैयाबा नायनानै होनायाबा मोजां जागोन होननानै आं सानो। जेखियानो जादोला दिनै सबायझारावहाय जों दिनैहाय थांदों सबायझार समस्तियावहाय सोरबा सोरबाया हानि लेखाबो मोनदों दिनै आरो सोरनियाबा फैसाया 10थायावनो हाबदों बेफोरबायदि बाथ्राखौ बुंलायदोंबो आरो बुंलायसोबो गारदों खोन्थादोंबो। थ' जायफ्रा मोनदों बै सुबुंफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बिथांमोना मोनबाय। आरो जाय बेक्तिफोर मोनाखै बै सुबुंफ्राबो आसा खालामदों नेक्स्ट टाइमफोराव मोनबाय बायगोन नामा नङा होनबा गभर्नमेन्टनि बुस्थुथ' मा होननानै बुंबावगोन बेखौथ' मोननाय मोनि बे उननि खोथासै। थ' मोनोब्ला मोजां नायनानै होयोब्ला मोजां जिहेथु बेखार लाइमोनफ्रा जोंनाव गोबां दं बेफोरबायदि जायफ्रा मोनदों मोजां खामानियाव इउस खालामोबा मोजां गावबो थांनानै थाबाय न'खरबो थांनानै थाबाय नङा होनबा बेफोरबायदि आरोखि। थ' जों नायनानै लाग्रोनि सार धीराजनि माखासे बाथ्रा बुंनायखौ। दिनैनि दिनखौ जोङो बिराद मोनसे रंजानायनि दिन होनना बुंनांगोन। गोजोननायबो मोनदों मोजांबो मोनदों जे जोङो इलेक्सनाव जि मोनबा गेरेन्टि होदोंमोन बे मोनबा गेरेन्टिखौ जों दिनै गमामायैनो मोगथाङाव जों मावफुंनो हाबाय। बिनि थाखाय आं सिगाङावनो जोंनि हाग्रामा सारखौ जोंनि BTCनि चिफ हाग्रामा सारखौ जों धन्यबाद होनांगोन। जे इलेक्सनाव जि खोथा होदोंमोन बेखौ फारि फारि दिनै मावनो हाबाय। मास मोनब्रैनि गेजेरावनो जे मावनो हाबाय जोङो गावखौनो गोग्गादों। आरो बेबादि मोनसे BPF पार्टिनि जोङो मावथि जानानै जोङो हाग्रामा सारनि दैदेननायाव जों थानानै दिनै गावखौनो गोग्गा मोनदों। जे सारा BPF दोलोआ जे मावनो हामारो बेखौ प्रमान मोनबाय रायजो राजाफ्राबो। BPF दोलोआ जेखौ बुङो बेखौ मावो बेखौ रायजो राजाफ्रा दिनै मोनदांबाय। दा बेखायनो आं गोग्गानाय मोनदों BPF सासे EM जानाय हिसाबै। दा आरो उन्नति जि बुंनो थाङोब्ला जि 4 मासावनो आङो बिजनि हिसाबै बुंगोन आं बेलेगाव जादों आं बिजनि हिसाबै सबायझार हिसाबै बुंनो नागिरगोन। दाख्लैसो जोङो मास मोननै 1.5 मासाव आसाम माला जों मोनसे मोनदों 44 कररनि जि लामाया जालामोन भबानिपुर टु बर' बाजार थाबायनो हांखर जाजोब्बायमोन बेखौ जों मोनजेनबाय। बिनि उनाव दाख्लै जोङो ट्रेडिसनेल फुड पार्क बलांगुरियाव मोनबाय जों 44 कररनि। बिनि उनाव जोङो लामा फिसा फिसा गुइदुलि मोनबाय आरो दाख्लै आं 19था लामा बेखेवबाय। दा बिनिफ्रायनो जों मोनदांनो मोनबाय जे 4 बोसोरावनो जि बुस्थुखौ 5 बोसोराव मावनो हायाखैमोन दिनै 4 बोसोराव मावनानै खिन्थाबाय। दा जोङो 5 बोसोराव जोङो मानसि रायजो राजाफोर साननायनि बांसिन जों मावनानै खिन्थागोन होननानै आं आसा खालामो गावखौनो। आंहा BPF सायाव बिसास दं BPF सरकारनि सायाव बिसास दं बेनो। BPF सायावथ' बहुद मोजां दा जोंहा नोंसोरबो नुगासिनो गोरों गोराफ्रा बुंगासिनो आं बारा बिनि माबायाव बारा बुंनाय नङा। माने जोंनिफ्राय बहुत सिनियर लिडारफोर दङ बिसोर मा सानदों मा मादों जों फल' खालामगोन।
खिन्थु एज ए जि बिपिनि भटार हिसाबै एज इट इस दङ आरो बारायगासिनो बारायदों बेखिनि